लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनथिनो गोनां मोननैसो कुइसनफोरनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। से नाम्बार सोंनायाव दं थैया मानि जाहोनाव गोजा जायो? अपसन ए आव दं मेजेम, बि आव दं एन्जाइम, सि आव दं एसिड, डि आव दं हिमग्लबिन। बिनि एन्सारा जागोन अपसन डि हिमग्लबिन। 2 नाम्बार सोंनायाव दं सासे जोनोम जायै गथ'नि आथोनखौ बिफानि बबे आथोना थि खालामो? अपसन ए आव दं क्रम'जम, बि आव दं लादिख', सि आव दं बिदैख', डि आव दं एड्रिनेल बिथोब। बिनि एन्सारा जागोन अपसन ए क्रम'जम। 3 नाम्बार सोंनायाव दं रासिया हादराव माबे खेलाखौ गेलेनाय जायो? अपसन ए आव दं हकी, बि आव दं क्रिकेट, सि आव दं चेस, डि आव दं फुटबल। बिनि एन्सारा जागोन अपसन सि चेस। 4 नाम्बार सोंनायाव दं सासे बिमानि गाइखेरखौ माया जिरि होयो? अपसन ए आव दं पिटुइटारि, बि आव दं बिदैख', सि आव दं हर्मन, डि आव दं इट्रजेन। बिनि एन्सारा जागोन अपसन डि इट्रजेन। 5 नाम्बार सोंनायाव दं टेबुल टेनिसखौ माबे हादराव गेलेनाय जायो? अपसन ए आव दं कानाडा, बि आव दं चाइना, सि आव दं रासिया, डि आव दं ब्राजिल। बिनि एन्सारा जागोन अपसन बि चाइना। 6 नाम्बार सोंनायाव दं मा दाउआ बिदै दैयालासिनो फिसा जोनोम होयो? अपसन ए आव दं दाउखा, बि आव दं बादालि, सि आव दं पेंगुइन, डि आव दं टार्कि। बिनि एन्सारा जागोन अपसन बि बादालि। 7 नाम्बार सोंनायाव दं भारतनि बयनिख्रुइबो देरसिन जोबथेसालिनि मुङा मा? अपसन ए आव दं तिहार सेन्ट्रेल जेल, बि आव दं अमरनाथ जेल, सि आव दं सुन्दरबन जेल, डि आव दं गोजौनि मोनसेबो नङा। बिनि एन्सारा जागोन अपसन ए तिहार सेन्ट्रेल जेल। 8 नाम्बार सोंनायाव दं बुहुमाव देस्लाय एबा सलायखौ सोर दिहुनदोंमोन? अपसन ए आव दं माइकेल रेडार्ड, बि आव दं एलिसा उटिस, सि आव दं जन वाकार, डि आव दं आलेकजेन्डार। बिनि एन्सारा जागोन अपसन सि जन वाकार। 9 नाम्बार सोंनायाव दं फाउन्टेन पेनखौ सोर दिहुनग्रोदोंमोन? अपसन ए आव दं सुइलार हुइलार, बि आव दं कार्ल बेन्ज, सि आव दं जन करवाट, डि आव दं लिउइस वाटारमेन। बिनि एन्सारा जादों अपसन डि लिउइस वाटारमेन। 10 नाम्बार सोंनायाव दं भारतनि बयनिख्रुइबो लावसिन दलंनि मुङा मा? अपसन ए आव दं सराइघाट, बि आव दं नरनारायण, सि आव दं महात्मा गान्धी सेतु, डि आव दं कलियाभमरा। बिनि एन्सारा जागोन अपसन सि महात्मा गान्धी सेतु। लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाबो गाज्रि मोनदोंब्लाबो कमेन्ट बक्सआव खिन्थाहरबानो जाबाय। बिदिब्ला बाय बाय।